Hello friends, बरायबाय बड'जब इनफो अफिशियेल YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा बेयाव मोननै लेटेस्ट आपडेट सफैदों, बेनो जाबाय फोरोंगिरि साख्रि कन्ट्रेक्चुअल साख्रि ओंखारदों आरो बेयाव नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन आरो BTC कैंडिडेट्सआ बांसिन बेयाव प्रिफारेन्सखौ मोनगोन होननानै नटिसआव दङ। दा बे बबेनिफ्राय फैदों जों बेखौ नायगोन आरो लोगोसे स्कुटि स्किम माब्ला एप्लाइ जागोन आदा होननानै गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ। मानोना गोबां स्टुडेन्ट्सफोरा भिडिअ नायगासिनो दङ जे स्किमखौहाय माब्ला मोनगोन, आसनि माब्ला एप्लाइ खालामनो मोनगोन आरो बोरै मोनगोन बेनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोना बे चेनेलावहाय मोनबाय थागोन। स' बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो सरकारि आसनि लन स्किमनि सायाव प्लास साख्रिनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन। दा BTC साख्रि फैहां जागासिनो दं, दा माब्ला फैगोन बुंनो हाथ'वा, नाथाय फैनायनि चान्सआ दंसै आरो एडमिट मोनथ'वाखै। सेक्रेटारि लेभेलाव जायनाखि नोंथांमोना ग्रेड 4 एप्लाइ खालामदोंमोन बिनि एडमिटआ होथ'वाखै। जेब्ला होयो आपडेट नोंथांमोना मोननो हागोन। दा बे अफिसियेल जों मोनसे लिंकआव फैनाय लोगो कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय होननाय मोनसे स्कुल दङ, बेयाव मोनसे साख्रि ओंखारदों आरो बे साख्रिया माबादि जों बेखौ दानिया नायनोसै फैदों मोनसे नटिसखौ। दा जों बे नटिसखौ नायोबा रेसिडेन्सियेल स्कुल दङ, बेनो जाबाय कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय होननाय दङ आरो 11 मान्थ्स बेयाव कन्ट्रेक्चुअल नोंथांमोना साख्रि मावनो मोनगोन बाक्सा आरो नोंथांमोना डिस्ट्रिक्टआव अके तामुलपुराव। स' बेयाव 11 मान्थ्स एंगेजमेन्ट जानानै थानोब्ला नोंथांमोननि पस्टआ मोननै रोखोमनि फैदों, बेनो जाबाय हेड टिचार फैदों इंलिसाव आरो लोगोसे एसिस्टेन्ट फैदों इडुकेसनाव। स' सेलारिया 24,000, बेनिफ्राय 22,000, बेनिफ्राय नाग्रिजुलि, बेनिफ्राय तामुलपुर दङ, पस्टआ सासे दङ। दा इंलिसाव खालामबा मास्टार डिग्री खालामनाय जानांगोन एनि रिकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय आरो बेयाव नोंथांमोना MA इंलिश बेनिफ्राय BA थाथारनांगोन। एक्सपिरियेन्स दङबा बांसिन चान्सखौ मोनगोन आरो BTC कैंडिडेट्सआ बांसिन इलिजिबल जागोन, माने प्रिफारेन्स मोनगोन आरो नाथाय बयबो खालामनो हागोन, अके बयबो खालामनो हागोन। स' दानिया फैबाय जोङो सेकेन्ड पस्टआव, बेनो जाबाय नोंथांमोना एसिस्टेन्ट टिचारावहाय फुल टाइम MA इन इडुकेसनाव खालामनाय जानांगोन, 22,000 मोनगोन, तामुलपुराव जागोन आरो बिनि नोंथांमोननिया जुदि B.Edबो थानाय जानांगोन, होमबासो बे पस्टआव हागोन आरो अके जायनाखि मास्टार डिग्री खालामदोंमोन इडुकेसनावहाय। बेनिफ्राय जुदि BTC कैंडिडेट्सआ दङबा बांसिन चान्सखौ मोनगोन। स' बेनिफ्राय बैसो, दा बैसोआ 18निफ्राय 45 इयारसिम बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन। देन फैबाय हाउ टु एप्लाइ। स' हाउ टु एप्लाइ होननाय लोगो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन आरो बेयाव स्टेन्डार्ड फर्मावसो फिलआप खालामनानै नोंथांमोना इनभेलपआव सोनानै हैनांगन, लोगोसे सेल्फ इनभेलपबो जाहाथे होफायो। दा गासैबो सापर्टिं डकुमेन्ट्सखौ होजोबबानो जाबाय आरो बिनि लास्ट डेट होनोब्ला 16 जुलाइ आरो बेखौ बबेयाव हैनांगौ बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट मिसन कअर्डिनेटर SSA बाक्सा, बेयाव नोंथांमोना हैनांगोन, अके। स' बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय, लोगोसे PDF फाइलखौ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय, आं आपल'ड खालामगोन, अके। देन फैबा सर्टलिस्ट बोरै मिन्थिगोन? दा सर्टलिस्ट जानायखौ माखासे बिथांमोना सार्कुलेट खालामगोन होनना बुंदों आरो बेनो जाबाय बिथांमोना बर्डआव होगोन 22 जुलाइआव बिथांमोना हागोन आरो जायफ्रा सर्टलिस्ट जाबाय नोंथांमोनखौहाय इन्टारभिउ लानाय जागोन होनना बुंदों आरो बे सेम एड्रेसावनो लानाय जागोन, डिस्ट्रिक्ट मिसन नोंथांमोना कअर्डिनेटर SSA बाक्सा, बेयावनो लानाय जागोन आरो थ' जायफ्रा इलिजिबल जाबाय नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हासिगोन। स' दानिया फैबाय नोंथांमोननि सेकेन्ड आपडेट, बेनो जाबाय आसामनि स्किम प्राग्यान भारती स्कुटि स्किमाव माब्ला मोनगोन आदा होननानै गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दं स्टुडेन्ट्सफोरा, मानोना गोबां एप्लाइ खालामनो नेगासिनो दङ। दा बिनि माखासे क्राइटेरिया दंग्रोयो आरो बे क्राइटेरियानि प्रसेसजोंसो नोंथांमोना स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन। दा जाय हिन्जावसाफोरा 60% मोनदोंमोन आरो हौवासाफोरा 75% मोनदोंमोन मिनिमाम, बिथांमोननो होनाय जागोन। नाथाय 2025आव 75% बर्ड साइड नांथारगोन हौवासा हिन्जावसा, होमबासो नेक्स्टआव एप्लाइ खालामनो हासिगोन। दा लास्ट बियो बेखायनो जायनाखि नोंथांमोना 60% 75 मोनदोंमोन देग्लाय मोनसिगोन आरो माब्ला मोनगोन होनोब्ला आरो बोरै मोनगोन बेनो जाबाय HS पास खालामनाय जाथारनांगोन। HS पास खालामनायाव एनि स्ट्रिम जायखिजाया आर्ट्स कमार्स साइन्स जायखिजाया 12 पास खालामनानै पार्सेन्ट मोननांगोन, 60% हिन्जावफोरा, बेनिफ्राय हौवाफोरा 75%। दा मेक्सिमाम हिन्जावफोरा कनस्टार्ट दङ आरो गोबांथार स्किमा हिन्जावफोरनि बांसिन ओंखारगासिनो दं आसाम स्टेटआव, अके। देन नोंथांमोना माब्ला मोनगोन, अके। स' दासान्दि कलेज लेभेलाव एडमिसन सोलिगासिनो दङ बे स्किमाव, नोंथांमोना एडमिसना गासैबो जोबजोबबासो नोंथांमोनखौहाय माने एप्लाइ खालामनो हागोन, मानोना एडमिसन रिसिप्टखौ नांथारगोन। दा बे स्किमाव बिराद इम्परटेन्ट, बेनिफ्राय आगस्ट सेप्तेम्बराव बियो अनलाइन जागोन एबा अफलाइन जागोन, बेखायनो जेब्ला जायो आपडेटखौ मोनगोन। प्लास निजुत मयना स्किमाबो नोंथांमोना सेप्तेम्बर एप्लाइ जागोन आरो फैसाखौ सोगोन अक्ट'बराव, अके। जायनिखि निजुत मयना स्किमाव 10 पास खालामदों, HS पास खालामदों, डिग्री पास खालामदों, फैसा मोनगोन नालाय, बेबो अनलि हिन्जावसाफोराल' नालाय। स' बेखायनो अक्ट'बरनि 11 थारिखआव फैसाखौ सोजेनगोन, किस्ति वाइसआवहाय बेखौ सोबाय थासिगोन सरकारा। दा नोंथांमोननि जेब्ला फर्म साबमिट जायो भिडिअ मोनगोन, दा बेखायनो चेनेलाव थाबाय था जाहाथे आपडेटखौ मोनबाय थायो आरो जेब्ला लेटेस्ट आपडेट सफैगोन बड'जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन। दा जायखिजाया आगस्टआव गासैबो माखासे प्रसेसा जागोन, बेनिफ्राय नोंथांमोना माने डिटेल्सखौहाय मोनलांबाय थागोन नेक्स्ट लेभेलाव।
दा बे निजुत मयना स्किमाव नोंथांमोननि राङारि अनसुंथाया ओरैबायदि जागोन रिसेन्टलि जायनोखि 10 पास खालामबाय ना 10 पास खालामनाय लोगो लोगो 10,000 मोननो गोनांमोन नाथाय ओरैबायदि 11 अक्ट'बर जानाय लोगो लोगो एकाउन्टाव KST वाइसआव सोसिगोन खनसेनो 10,000 सोआ 10,000 मोनगोन हमना ला 10 पासआ बेनिफ्राय 12 पासआ 12,500 आरो डिग्री पासआ 15,000 बेखौहाय मान्थलि KST वाइसआवहाय बेखौ सोनाय जासिगोन खनसेनो जमा होआ बेखौहाय KST वाइसआव सोसिगोन दा आसा खालामो नेक्स्टआव गोदान फैयोबा अनलाइन जा अफलाइन जा जेब्ला पर्टेल फैगोन अब्ला नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौहाय मोनलांबाय थागोन